मनिसा नार्जारियाथ' जेनेबा हिनजाव मानसिसो नालाय नोंगौ हिनजावानो ना बिथांनि वेब ना ओमफ्राय बियो जाहैबाय बयफ्रेन्ड आरो ना बयफ्रेन्डजों आंजों दा गावसिनाव फैदों नालाय लाइभ होबाय आरो ना जयैनो ना सावरायनो थाखाय ना ओमफ्राय माबोरै ब्र मा जेनेबा नेक्स्ट भिडिअ मा लाबोनो सानदों जेनेबा ब्लगफ्रा भिडिअ बिदिनो बेरायनाय मानाय बेरायनाय दा अबे टारगेट खालामदों जेनेबा अबाव बेरायहैनायनि टारगेटआथ' जेराव टारगेट गैथ'आ आसा दं आरो फैसा थाबानो एसे माथा जायो नालाय फैसा थाबानो माने गासिबो जाजोबो नालाय ओमफ्राय जेब्ला नों गुरलाब थागोन गुरलाब मोनबा नोङो बहाय थांगोन देलाय एसे गुरलाब थाबा भिउवार्सफोरनोबो खोन्थाहरदो आसा दङ दार्जिलिं सिक्किमाव बेरायहैनो दार्जिलिंआव नंगौ बेफोरबायदि जायगायाव बेरायबा ओरैबायदि समायना जायगा ना भिउवार्स नोंथांमोनहाबो मोजां मोनगोन जेनेबा निस्सय बिराद मोजां मोनगोन आरो ना नायनो मोजां जायगाफोरखौ जों नायनो लुगैयो नुफेरि जायगाफोरखौ जों नायनो लुगैयो आरो ना एसके बड' ब्लगआ हरदों जोंना माथो बाबु मोजां बल खेलायाव थांनांगौ एसके बड' ब्लक बल खेलायाव थांनांगौ नोंसिनाव बिदिनो अमा बेबुफोरजों जाना फैनोसै लाइक होनादो साबा फैबाय लाइभआव ओमफ्राय लाइक होना हो नोंथांमोनहा जेनेबा लाइक होना हरोबा गोसोफ्रा मोजां मोनोना कमेन्ट हर दे कमेन्ट सोर सोर आरो हराखै कमेन्ट हर आरो लाइक हो लाइकआ थुसिना हो गोसोआ मोजां मोनगोन जोंनाबो नै ब्र'जों आंजों ना ओमफ्राय जोंना जि सोमदोना हरदों जोंना बोरो आगै बोरै आगै बर'फोरना मा होनखो ब्र'फोर थेंक इउ स' बोरो माच आगै लाइभआव ब्रफोरा फैनायनि थाखाय जि सोमदोन लाइभआव फैनायनि थाखाय ना ओमफ्राय जोंना मा नामोनलाय बियो एस बि स्टेटासआव हरदों जोंना लाइक खालामबाय थेंक इउ स' माच लाइक खालामनायनि थाखाय ना ओमफ्राय जया रानिया हरदों हेलौ जया रानि आंखौथ' नुफेराखैबो जानो हागौना आंनि ब्लगखौ नायाबो जानो हागौना आंना जाहैबाय आर चिरां दे आं चिरांनिनो ओमफ्राय आरआल' आरोना आर चिरां होबानो आंनि चेनेलखौ नायनो मोनगोन आरो ना दायो थांनानै चेक खालामहैबानो जाबाय आंखौथ' नुफेराखैना गोबाङानो सिनायखाया आरो जोङो माबाबो नंखाया फेमास मानसिबो नंखाया नालाय मिथिजानाय मानसिफोरबो नंखाया जोङो दासो इसिबां जोङो सेनियरबो नंखाया इसिबां गोबाव जायाखै इउटिउब सालायनायाबो नाजालांसै लासै लासैनो ओमफ्राय बिथाङाबो नाजालांबाय थागोन ना मोजाङै मोजां ओमफ्राय बिथांनिखौबो बिथांनि फल'वार्सफोर जेनेबा बेसेबां हायो बिथांनि चेनेलखौ सेयार खालामना होबानो जाबाय थोजासे बिथाङाबो बर'नि गेजेराव मोजां इउटिउबार जानो हानाय बायदि ना नोंथांमोननि अननायाव लासैनो नोंथांमोना जेसेबां अनगोन अब्लानो बिथाङाबो लासैनो जौगालांगोन आरो आंखौबो दाबावना आर चिरांखौ कमेन्ट नायसै गाइसमोन ना कमेन्ट थांग'जोब्बाय जायफोरनि कमेन्टआ जेनेबा रिप्लाइ होनो मोनाखै नोंथांमोना निमाहा नांगोन आरो ना सरि जोङो दा कमेन्ट रिप्लाइ खालामसै ना मिथिंगा बसुमतारी हरदों हेलौ मिथिंगा बसुमतारी ओमफ्राय जोंना कृष्णा बसुमतारिया हरदों जोंना हाय कृष्णा बसुमतारी माबोरै दं खबर सबर ना आंखौथ' सिनायाना कृष्णा बसुमतारिया नोंखौ सिनायो जेनेबा नोंसोरखौ ओमफ्राय जोंना मनिसा नार्जारि आगैखौबो सिनायो माने साबसक्राइबार नालाय सिनायखागोन सरि ओमफ्राय आंखौथ' सिनायाखै दिनै सिनायना लादो आर चिरांखौ ना हाथाय मारामखौ नायलाय हाथाया माराम गोजा आरो ना गाइसमोन ओमफ्राय मा आंनिल' खाबसेल' नै आं लोङा थारमाने साहाखौनो साहा बिस्कुटखौ होफैदों जानोसै आरोना ओमफ्राय बिस्कुट जागोन इयो ओमफ्राय आंनिल' साहा खाबसेल' लोङालै आं हारसिंल' लोंसै आं दा लोंखुमानोसै दे गाइसमोन नोंसिनि सिगाङाव लोंला आं लाजियो कमेन्टखौ आं ओमफ्राय फरायग्रोनोसै गुदुंबोना सालाया खामब्र'गोन बबेनिफ्राय फराया राथुल आगैया बहा थांखो आगैया नै बेयाव दङ आगैखौ नायनो आगै मनिसाखौ नै थारमाने बे एसे खामानि मावदों हाय नालाय होनहरदो माने बेस्थ' आरोना गाइसमोन दा फैगोन लासै लासैनो सिन्था दा खालाम नोंथांमोना लाइभखौ नायबाय था जोबजासे जों दानजासे नाय अब्लानो आगैखौ नुगोन आगै मनिसाखौ सिन्था गैया दा नुगोन आरो ना दा एसे बेस्थ' दं नालाय ना दा जेब्ला खामानिया फ्रि जागोन अब्ला लाइभआव फैगोन आरो हरदों जोंना बाक्सा बया हरदों माने हरदों आरो ना ओरैनो फुथुला हरदों ओमफ्राय आर बि इउटुब चेनेलाव हरदों जोंना आर बि इउटुब चेनेलाव होनहरदों हाय आदा साहाखौ मानो हारसिं लोंखोहाय थारमाने आं लोंखायाना बेल' बे लोङो आं लोंखायानो लोंखाया साहाखौनो आं बिस्कुटल' जाबाय मिथिल'वानोमोन आं बेखौ लोङा होनना मिथिबा आंबो लोङामोन ओमफ्राय आं मिथियाना दा फुदुंबाय ओमफ्राय दा लोंसै दा लोंखुमानोसै आरोना गाइसमोन आङो नोंथांमोननि सिगाङावबो आं लोङा लाजियो हाथाय मारामखायनो ना लोंदोब्रा सिगाङावनो मिनिनोबो लाजियो हा गरदसे लोंदोब्रा एसे मानसिफोरनि सिगाङावनो सुग्रोथोंसै खोमा ना गाइसमोन दा खामब्र'गोन ना खामब्र'बो लासिंसिं जागोन आंहा
मनिल ए बिबो मनिल ब्लग हरबाय थायो हाय आंखौथ' सिनायखायोना ब्र नोङो आंखौ सिनायदों आंखौ आर सिरां आं मनिल ब्लगआ आंखौ सिनायोना ब्र कमेन्ट खालामनाय देलाय आंखौ सिनायोबा आर चिरांखौ मनिल ब्लग आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो ओमफ्राय कमेन्टफोरालाय बिदिनोसै माब्लाबा हरनाय जायो माब्लाबा हरनाय जाया आर क्रिक्सना हरदों जोंना मा खबर आदा मोजां खबर ना मोजां खबर सानैनियाबो मोजां आरो ना मोजाङा बिदिनोसै जेनेबा थैथ'वाखै आरो ना इसोरनि अनायाव मोजाङैनो दङ बेमार आजारबो गैथ'वा लोमजाथ'वाखै जेब्ला लोमजायो जेब्ला दुखु जायो अब्ला खबरा एसे गाज्रि जायो बयबो मिथिखायोना मानो खबरा गाज्रि जायो साया सुहांबाय दे नों एसे रायज्लायदो दे नों रायज्लायथाराखै जोंना मा होदों बियो सिख्रि हरदों राइस बड'लेण्ड लिरिस ना मा इलाय बड' लिरिस जों सिखिरि हरदों बारा गोरा स्पेलिंफोरखौ जों फरायनो रोङा गाइसमोन ना एबार आर बि इउटुब चेनेलाव हरबाय लाजिनो नाङा दा गार्लफ्रेन्ड दंना गैया खोन्थालाय सानैबो गार्लफ्रेन्ड दंना गैया गार्लफ्रेन्डआथ' दङ गार्लफ्रेन्डआ दङ आरो ना हाबायाव लेंहरगोन सिन्था खालामनाङा फंबाय आर आर बसुमतारिनि चेनेल माबा आंनावबो फैनांगोन आरो ना नोङो आं हाबायाव लेंहरगोन चिरां बिनि चेनेल नामा थांनानै आंनि ओमफ्राय बिथांनि हाबायावबो फैनांगोन मनिसा नार्जारिनि जागोन बिथांनिया ओमफ्राय आंनिया नामखौ खोन्थाथ'ला ओमफ्राय मनिसा नार्जारिनि जागोन माबा जाखाबायना आसथाम सोखाबाय नामा ना जाथ'वाखै रायज्लायथ'वाखै ना रायज्लायथ'वाखै हाबायाव लेंहरगोन आरो ना बिथांनि हाबायाव फैबानो जाबाय ना बेदर बायदिसिना मोनजागोन आरबि गोदान नामा नोङो आरबि गोदान नामा बिनि चेनेलाव गोदान नङा आं हरबाय थाखायो कमेन्ट मानोथो मिथिया दे ओंखारबानो ओंखारा नामा आरो बिदिना खबरा बिदिसो कमेन्ट खालाम दे थांजोब्बाय साथामल'सै लासै लासैनो फै खै मिनिट जाखो आयौ 7 मिनिटआवनो नोगोद मानसि फैयो माथो नोंना ना साथामल'सै माथो सोर दं कमेन्टआव खोन्थाहरलाय ओमफ्राय बिदिनोसै जेनेबा जोंना मनिसा नार्जारिनि फल'वार्सफोर जेनेबा साबसक्राइबार नोंथांमोन आंनिखौबो साबसक्राइब खालामना हो आर चिरां आंना आङो नोंथांमोननि गेजेराव बेसेबां हायो मोजां ब्लग लाबोनो नाजागोन नोंथांमोना सापर्ट खालामबा जोंनि गोसोआबो एसे गोजोन मोनोना ब्लग लाबोनो गोसो जायो आरोना मोजां ब्लग आङो जानुवारिफोरनिफ्राय मोजां एसे आउट अफ स्टेटआव थांनानै आङो नोंथांमोननि गेजेराव ब्लग लाबोगोन आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना दिनैसिम आंनि चेनेलखौ आरो नुफेरनायाथ' नुफेरखायाखैबो जानो हागौ ना आर चिरां ओमफ्राय थांनानै साबसक्राइब खालामहैबानो जाबाय ना ब्र' बुंना होबासो खालामगोनदां नोंनि फल'वार्सफोरखौ खालामखायोना मोजां गोजा मानसिफ्रा मोजांसो दं नामा नोंनियाव आंनियाव एसे गाज्रिबो दं दे कमेन्टखौ फरायगोनसै र' जया रानि हरबावबाय कमेन्ट खालामदों रिप्लाइखौनो मोनाखै आं सरि मानो होनबा अबेबा कमेन्टआ जाखांफैया दे स्क्रिनाव जाखांफैखायाखैना बेना सरि जोंना मा नाममोनलाय र' नायफिननो जया रानि सरि मानो होनबा अबेबा कमेन्टआ स्क्रिनाव जाखांफैया आरोना बिनि थाखाय जोङो रिप्लाइ होनो हाया जायो आरोना निस्सय नोंथाङाबो चेनेल दंखायो नोंथाङाबो मिथिगोन लाइभ होयोबा ओमफ्राय अबेबा कमेन्टफोरा जाखांफैया आरोना जि कमेन्टआ जाखांफैगोन अब्ला जों रिप्लाइ होखायो इसिबां मानसिबो जाखाया नालाय जों दासो गोदान इउटिउबारफोर नालाय बिनि थाखाय माने जोंनियाव इसिबां मानसिबो जाखाया ओमफ्राय जों कमेन्टखौ रिप्लाइ होजोबखानो हायो आरो ना नुबानो ने ओमफ्राय गिदिरफोरनिया खिन्थु हाया आरो ना फोर थाङो फरायस्लाबनो हाया जोंनाथ' बिदि नङा ओमफ्राय नों लुगैयाखै आंखौ आंहा जा लुगैथि लोंगासिनो जा गोथाव लोंबावदोंसो आं ओमफ्राय लुगैला थारमाने लोंखाला नालाय गाइसमान लुगैनाङा आरो लोंबा फै सोरबा काजलगावआव ना सासे फैबावबायलै कमेन्ट हरलाय सोर फैदों दासो गोदाननो गोसो गोथारै आर चिरांखौबो सापर्ट खालामहैदो आगै मनिसा नार्जारिनि फल'वार्सफोर ना गोसो गोथारै ना अननानै जिफोर हैदो ना गाइसमोन आर चिरां थाम्बनेइलावनो लिरखानाय जाबाय चेनेला ओमफ्राय जिफोर हैदो आगैमोन मालाबा सरलपारायाव थांनानै स्प्राइटबो लोंहैनांगौ ने कका कलाफोर गारदावहैनोसै ना
आगैमोन मालाबा दे दाख्लैथ' थांदोंना नोंस्रानो थांदों आं थांनाय जायासै MD एमडि WhatsApp वाट्सएप status hello स्टेटासाव bro हरदों हेलौ ब्र हेलौ एमडि वाट्सएप स्टेटास खुलुमबाय ना आर चिरांनि गोसो गोरबोनि अननायखौ नाजावदो नोंथाङाबो ना ओमफ्राय मनिसा नार्जारि वेबाबो होनदो रायज्लायहरदो खुलुमनाय एरै जासिहरदो एस बि स्टेटासाव एस हरबावबाय बि आदा आर चिरांनि मनिटाइस जाबाय नामा नोंना मनिटाइस जागोन ना माखै मनिटाइसआथ' जाबाय जानाया ओमफ्राय खिन्थु मनिटाइस जादोंबाबो डलारा जाथाराखै गाइसमोन पिनखौनो माबाखौनो गुगोल एक्सचेन्ज पिनखौनो मोनाखै आं दाबो मानो होनबा जाबासो जायो नालाय औ $10 जाबासो फैयो नालाय ओमफ्राय डलारानो जायाखैना नोंथांमोना अननानै भिडिअसफोरखौ नायना होदो सेयार खालामना होदो ना आङो थाबैनो नोंथांमोननि अननायाव गुगोल एक्सचेन्जखौ मोननो हानाय बायदि ना नोंथांमोना अनबासो ना एस जोंना बि स्टेटास औ एस बि आरबि इउटुब चेनेला हरबावबाय नै अके आदा थांगोन दे गोदान नङा आं आदा साबसक्राइब दंखायो साबसक्राइब दंखायो माथो नोंसोर आंजों नङा आंजों नङाना मनिसा नार्जारिनियावसो ना आंजों नङा खोमा नोंजोंबो दंदां आंजोंबो दङ आं मिथिला आंजों दंना गैया आर चिरांजों दंना गैया खोन्थाहरलाय कमेन्टआव आर बि इउटुब चेनेल जोंना खोन्थाहरलाय आंनि चेनेलाव नों दंना गैया आङो माने बावबाय आरोना बावफ्राङो मालाबा मालाबा जया रानिया हरबाव जया रानिखौ नायलाय जया रानि हरबाय बिनानाव मनिसा नार्जारिया कमेन्ट खालामबाय थायो आं खालामखायोना खालामखायो औ बे खालामखायो आंबो ओमफ्राय नुयो आंनियावबो खालामदो आर चिरांनियाव जाबदा इउटुबारनियाव ना एस पि स्टेटास दंनो ए नोंनाव दंखायो माथो एस पि स्टेटासा दङदांलै ओमफ्राय गोसोआव थायाना सरि दङबा दङ आरोना ओमफ्राय सरि नायनि थाखाय जया रानिया अके दे हरबावबाय अके दे आंखौबो आंखौ बेक खालाम आदा खालामदो दे आदा नोंबावासो दे बेक खालामगोन दे खालामहर बेक खालामफिनगोन आङो ओमफ्राय आंना खिन्थु चेनेला मोननै दं दे मोनसेजोंसो बेक थांगोन आङो राजेश एपि ब्लग दङ मोनसे बेजों आं कमेन्ट खालामगोन आरो ना साबसक्राइब खालामनानै आं कमेन्ट खालामहरगोन राजेश एपि ब्लगआ कमेन्ट खालामबानो नोंथाङा सानदो आरो ना आर चिरां होननानै सोरां मुसारि होनबाय मारै दं आदा मारै दं मोजाङै सोरां दंना मुसाहारि माबोरै दं आदा मोजाङैनो दं सा लोंदों नै सानैबो मोजाङै दङ जोङो सानैबो मोजाङै दं साहायाबो जोबथारबाय नै आर बि इउटुब चेनेला हरबावबाय नोंना मा मुं ओमफ्राय आसि सोरबाफोर बिस्कुट नामा जायोबा लांफैनो हागोन जों जाया बिस्कुटखौ बेना आर चिरां थांनानै आर चिरां जिखावहैदां जिखावहै थांना थुना हो थुला गोसो थुसिबाव गोथारै गावसिना होदो ना गाइसमोन मा होनो गावसिना जोबना हो औ नोंथांमोना गावसिबासो जोंनि चेनेला जिफोरगोनब्रा बिनि थाखायनो गावसिदो जोंनि चेनेलखौ जिफोर होदो ना बेनोसै आरो ना बुंनांगौ जेबो गैयाना एमडि ना बुंनांगौ वाट्सएप माबाफोर दङ स्टेटासआव नोंना मा चेनेल बेना आर चिरां आर बेना आर चिरां थामनेलाव लिरनाय दंखायो बे थामनेलाव लिरना होखाबाय बिथाङा मनिसा नार्जारिनि वेबा बेयावनो थांनानै सार्च खालामबानो मोनगोन आर चिरां आरो ना इसेबां सिनियर नङा जेनेबा गोदानसो गोदान हिसाबै नोंथांमोना सापर्ट थेवबो खालामदो टुके थांबाय नोंना बारबायना टुकेनि बारबाय बारनायालाय नोंथांमोननि अननायाव थाबैनो 10K जागोन ना आसा खालामो आसा खालामनाय थाबाय गोसोजों ना नोंथांमोना अनदो कमेन्ट फरायहै ना फोरमान बसुमतारी हरबाय फोरमान हेलौ बसुमतारी हेलौ फोरमान आं ओमफ्राय खुलुमहरबाय जोंनि बर' नोंखौ स्टेसना हरबाय मा खबर आदा मोजां दा खबरा औ मोजां नोंथांमोननि अननायाव एमडि मोजां वाट्सएप अके ब्र दे थांना खालामहैथां बेनिखौ आर चिरां चेनेल बेना औ जिफोर होजोब गावस्ला होजोब गासैबो औ थुला गावसि थुसि जिफोर लाइक जोब थुसिजोब सेयार खालामना हो खननै लाइक खनथाम थुना खालामना हो खननै खनथाम थुना हो खनसेयाव एकदम जाबा खनसेयाव आसि जायाबा बिमाजों हो होसि ना गोसो गोथारै दे गोसो गोथारै सारअन्थाइ ना मा जाखो बेलाय जों सारअन्थाइ माने ना खायफा मानसिया ओरैबायदि अननायजोंल' जाया नालाय जायो जोंनो ब्र' गोनांथि जाबासो मानसिखौ नांगौ होननाया बेनो आरोना जायनो गोनांथि बेखौ बे मानसिखौ नांगौ ओमफ्राय अननायजोंल' जाया एन एस दैमारि ब्लगा हरबाय बोरै दंलै माथो कमेन्ट नायस'ना बेनाव कमेन्टआ सिखांफैयाखै कमेन्ट सिखांफैयाखै सरि दे मा दासो नामोनलाय सिखांफैदों दिलाय एन एस दैमारि ब्लग एन एस दैमारि ब्र सरि बाइक नोंथांनि नामा बाइक आरोना एन एस बाइक दंना औ सेंग्राफ्रा बिराद सालायो देरहा बर'आ हरबाय मा हरखो बेयो गाबनाय ना मा हरखो मिनिदों मिनिनायसो ना हाथाय बारांखौ नायदो आर चिरां दे फाग्ला साननाङा आर चिरांसो आंबो अ मारिया नोंसिनि कमेन्ट हराखै माथो रावबो कमेन्ट हर दे कमेन्ट हरबासो एसे मोजां मोनो
कमेन्ट खालाम लाइक होना हो सुसिजोब लाइकखौ जोंहा मोजां मोनो ना लाइक होग्राया हो ए नों माथो आंखौ माबाफोर सों नामा सोंथारा जेबो आं खोन्थागोन ना नोंना गोसोथोनाया अबेथिंलाय गोसोथोनाया आंना गोसोथोनायाथ' गोसोथोनाय दङ दंनाया जायगानिनो आरो ना ओमफ्राय हाबायाव लेंहरगोन आं हाबा नोंथांमोनखौ जायाखै दा जाथ'वाखै जाहांहांसो आसाम सोखाबाय दा आसामा सोखाबाय औ ओमफ्राय हाबायाव लेंहरसै ना गोसो गोथारै बोरमा बेदरजों जाफैदो कमेन्टआव खेब्रेनो ना आरो सोरबा जाख'नो हायाबा लांनोबो मोनगोन प्लास्टिक गांसे होखागोन आंनि हाबायाव ना कमेन्टआव लगाय नै जेबि बड' स्टेटास मेथाइ दं मेथाइ खनदो दे खनदो मेथाइ दे खननो मा रोङो सं नोङो मा रोंनाया एसे रोङो गाइसमोन ओमफ्राय गारामाया बारा थिग नङा ओमफ्राय मा संखौ खननांगौ दे खोन्थाहर आं खनना खोन्थानोसै एसेबाबो ना नोंथांमोननि थिननायाव नोंथांमोना जि माखौ थिनो बेखौनो मावनो राजि आरो ना मा होनो दे बिसिनि कमेन्टआव खोन्थाहर बेंगा बसखौ खनसिनलै नोंथांमोनासो जोंखौ सापर्ट खालामो नालाय बेनि थाखायनो नोंथांमोना मा नैलाय थिनो मनिसा नार्जारिया फैबाय दासो ओइ मनिसा नार्जारि आगैया फैबाय नायदो रायलायहरदो हाय होनहरदो जोंहासो होखुमागासिनो लाइफखौ ना बिगुमायानो खामानि गैया मावदोंना ओमफ्राय बियो एसे आलासि फैनायखाय माबा माबि बेदर बिला संसोजोबदों दा जाखावनांगौ र' मा होनोमोनलाय बेखौ दे मा संखौ खननांगौ खोन्थाहरलाय खनगोन आङो दे कमेन्टआ थालांबायलै मा गेम नों सोरनि मा हाबा गामिनि जाबाय सोरनि नामा सानैबो जानाया जायाखैलै सानैबो लाहांहांसो हाबायाव लेंहरसै आरो ना एन एस दैमारि ब्लक बाइक गैया निलु समेनसो एन एस नि फुल फर्मा बेना बाइक गैया अ आंलाय एन एस बाइकसो सानदों आरो ना आंलाय एन एस बाइक नामासो दं सानदों बावदों औ सरि नामासो ना एन एस सोरां मोसाहारि मा गेम नों मा गामिनि जागोन मा नोंसोर सानैबो गामिनि सानैबो आं जाबाय काजलगावनि बे आं खिन्थु जाबाय चिरां डिस्ट्रिक्ट आरो ना बेना बिथांनियाबो चिरां डिस्ट्रिक्ट ना जोंनाबो चिरां औ डिस्ट्रिक्टआ ओमफ्राय आलदा ओमफ्राय आलदा अलंगुरि खोमा ना बिजनि बलंगुरि जोंनाथ' बिजनिनि काजलगाव साहा जाबाय बिजनिनि साहा काजलगावनि एसे साहा बिसनियाबो साहा काजलगाव टाउननि ना औ ओमफ्राय आंना बिजनि टाउननि साहा आरोना जे बि बर' स्टेज रमान्टिकनि खन माबायदि रमान्टिकखौ खनो जेनेबा खनदो माखौ मोजां मोनो जोंना आर बि क्रिटिक्सना हरबाय आदा आखाइ नोंनि आखाइ हमना बे मोजां जानाय नङादां जों आरबि आरो क्रिटिसना हरदों आदा नोंसिनिथिं अखा बार फैयाखै नामा फैहांहां दे जोंथिं ओरै फैयाखैथ' नै फैहां गोसोम जाहांदों नायनो हागोन नालाय जोंनिथिं साफासो साफासो जोंनिथिं ओरै फैयाखै गावसिनिथिं बाक्सायाव नोगोर दं नै बाक्सायाव हादोंना ए हाब बाक्सानिफ्राय कमेन्ट होनायनि थाखाय थेंकिउ ना ओमफ्राय कमेन्ट खालामदो जाय दङ ना बिस्कुटखौ जानानै देखायसै आं बिस्कुट जादोंब्रा बे जादोब्रा नोंबो मोनसे आं जाहांखाबाय दब्लायलायबावबायसो नामा आरोबाव आंबो गागोबलायबाय जानोसैना गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोननोबो दौहरबाय जाय मोनजादों कमेन्टआव खोन्थाहरदो हैस जादो माथो कमेन्टबो हरा रावबो टेस्टि कमेन्ट हर दे कमेन्ट टेस्टि नै मेरिगल्डसो जया रानिया बेसेबाबार अखा फैबाय दे आं खोनाला ओंखारनोसै खोनाला नामा लाइभनिफ्राय औ दे ओंखारलांदो खोनालाबा अखा दे फैबायबा ओंखारलांदो ओमफ्राय आर चिरांनि चेनेलखौ गावसोहैदो दे आगै सना आगै दे आगै गोसो गोरबोनि अननायखौ आं जासिहरबाय जया रानि दे आगै दे औ आं मिउजिकल जाबाय ओमफ्राय सोरां मुसाहारिया हरबाय जोंहा ने थेन ओइथ मा होनदों ना जाहोदों माबे सोरां मोसाहारिया जोंहा नेट टेन ओइट जाहोदों बुजियासै बारा मा होनो बुजिस्लाबासै सरि दे ओइखौ नायदो नेक्स्टखौ मा होदों बियो रिजुमुनि दैमारिया हरदों जोंना बार अखा फैखो नामा आदा जोंना फैसाबाय जोंथिं स्रांसोथ' नै दा हरलाय स्रांसो हनै जेबो गैया बार अखानो बिफाङानो मावाखै गैथ'वा जायगा मोजां ना जायगा जोंना मोजांबाबो काजलगाव गैया अखायानो गैया चिरां डिस्ट्रिक्टआ एसेबाबो मोजांसिनखालै
दुखु मोनलायगोनलै सरि दै होनफ्लांबाय कमेन्टखौ हरनोसै र' आंनि इनबक्सआव हरदों हेलौ ओमफ्राय एमडि वाटसाप सोरबा आंनिखौ नुवासै नामा आंनिखौबो सापर्ट खालामना होदो ब्र जागोन एमडि वाटसाप जागोन दे स्टेटास सापर्ट खालामगोन दे गावसिजोबगोन दे जेबो नङा जों दंना ओमफ्राय नोंथांमोनाल' जोंजों लोगो जा रिजुमनानै दैमारियाव हरबा आयौ जोंना जा अखा बार जोंसो अखा बारानो गैया आयौ मोजांथा बोरैबा दालायफोर बायसिनगोन रैसुमुनि दैमारि अबेनि खोन्थाहरलाय बबे अखा हादों नोंसिनिथिं बार फैदों दिदोम ब्लक हाइ फ्रेन्डस गुड मरनिं अननानै सापर्ट खालामहोदो बयखौबो जागोन बे थांनानै मनिसा नार्जारिनि फल'वार्सफोर थांनानै दिदोम जोंना ब्लक दिदोम ब्लकखौ जिफोर हैदो आरो ना होहैदो गावसोरदो ओमफ्राय दिदोम ब्लक आंखौबो दे ओमफ्राय एमडि स्टेटास बायदों नोंनिखौ गासिबो ना फैबाय ब्र नोंखौ गावसिब ना फैबाय ब्रनो गावसिबना फैबाय नोंखौ थेंक इउ खुलुमबाय आं बिस्कुट एमडि जानायखौनो दोनथ'बावगोनसो एमडि खुलुमबाय एमडि वाटसाप स्टेटास खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनि अननायखौ आरोबाव खुलुमहरबावबायना जाबफिनसै एबार मा हरदों राजुमनि दैमारि दामानि आरो नलबारि डिस्ट्रिक्ट दामानि नलबारि डिस्ट्रिक्ट नलबारि गावसिनिया नलबारि डिस्ट्रिक्ट दामानि गामिया गावसिनिया औ अखा दाम बार अखा फैनाया दाबावै मा र' मा होनदों मा दामानि आदा नलबारि डिस्ट्रिक्ट दामादामिनि नोङो थेंक इउ स' माच मनिसा नार्जारिनि चेनेलाव मामोनलाय मा डिस्ट्रिक्ट होनदोंमोनलाय नलबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय कमेन्ट होनायनि थाखाय ना गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरो जोंनि गोसो गोरबोनि अननायखौबो जासिहरबायना सोरां मुसारि हरबाय दा बावै मा मावो नों सोर आदा होद आं मावालै बिसो मावो बेखारसो जों सानैबो आंथ' जेबो मावा आं बेखारसो मालाबा खामला हाजिरासो मावलाबायो खुनुरुखुम जा मेंनाय मोनोलै खस्थ' मोनोना मासि गरम नांगौ गुसु एसि होनलायनाया एसि होनलायनाया ना एमडि मालाय साख्रि मावग्राफ्रासो एसियाव थायै थायै फैसा मोनबाय थायो एमडि वाटसाप स्टेटास जोंथिं बार अखा फैदों ओमफ्राय मिजिं दा क्रिटिक्सना हरबाय आं दासो हाबदों ब्र दे मिजिङा फैनायनि थाखाय धन्यबाद थाबाय मिजिं मिजिं फंबाय सना फैनायनि थाखाय सोरां ना मुसाहारि दे जेबो मा जाखो नंथाया ना दे जेबो नङानो दे बिदिखौनो होनदो जेबो नङा माने बिदिनोसै आरोना माथो होनबावनो मोनलाबायाना दा जानला मानला हालेवनानै जानाया साबसिनलै कमेन्टफोरखौ गोजोनसिन फुल लिरना हर सानैबो जाबाय आन्दार मेट्रिक पास गोजासे बारा फरायनो रोङा बारा रोङा मोजां लिरना हर बारा गोलावखौ जों फरायनो रोङा आन्दार मेट्रिक पास सानैबो औ ओमफ्राय बोरै मानसिफ्रा मा थांला जोबखो आरो बे इउटुब चेनेलाव हरबाय रिजुमुनि आं दामानि आदा आंनि गामि खाथिनिनो आंना बाक्सा बागानफारा बै खाथिनिनो खाथिनि दामानि आरो इउटुब चेनेला आरोना बैसिनि मा होनोमोनलाय बेना अबावमोनथाय एमडि मोननि खाथियानो जायोनो ना ओमफ्राय फरायबाय था दे मिजिं दा क्रेडिक्सना मा जया रानिया हरमारबाय नै कमेन्ट हरदों नै गाइसमोन जया रानिया थांनानै खालामहैबाय आरो ना थेंक इउ स' माच जया रानि आगै ना आगै सना लाभ इउ आगै सना गोसो गोरबोनिफ्राय ना नै खालामना होबायानो जोंना मा जादों रा आदामोन मा जादों बिस्कुटसो जादों जों बे साहा लोंबाय आं बिस्कुटल' जाबाय नै बिस्कुटआ जाबावदों मोनसे दंबावो माबानो जया रानिनिया नै नटिफिकेसना अल नङामोननो बेखायनो नायसनामोन आंनिया अलाव गैयामोन आरोना मा जादों होनहरदों बिस्कुटसो मेरिगल्डसो मेरिगल्ड बिराद गोथाव
माबानि गमनि बानायनाय दे बियो बिराद गोबावनि बिस्कुट आरोना सोरबाफोर मालाबा बिस्कुट जायोबा ना बेखौसो जानांगौ दानि गोदान बिस्कुटफोरखौ जानाङा आरोना नै बियो बिराद मोजां गमनि देहायाव मोजां प्रटिन मोनो आरोना गाइसमोन जानोसैलाय सोरा मोसाहैबाय आदा नोंसोर खासिबारिखौ मोनथियोना बबे खासिबारि आदा नोंसोरो खासिबारिखौ मिथियोना आं बिजनि खासिबारिबा मोनथियो आरोना बबे खासिबारि खोन्थाहरलाय खासिबारि ना खाथिबारि सोरां मोसाहारि हाय आर चिरां होनदों काबिर मोसाहारि काबिर मोसाहारि नोंनिखौ नायलायो हाय काबिर मोसाहारि हाय नै आर चिराङा फैलायबाय मनिसा नार्जारिमोननि गामियाव ना आरो बे काबिर मोसाहारिया अबेनि मानोसो टिकेजुलि धेकियाजुलिनि ए मना सेन्टार मना सेन्टार मेहेरमोननि गामिनि ए थांगोन र' एबार मालाबा आलासि दंखायो बिफाया बे मिलन हाइ स्कुलनि हेडमास्टारमोन एबार रानि चन्द्रमार्क हाइ डन रानि चन्द्रमार्क बेथ' बर' नङालै हाइ डनसो नुहरदों लाइक हरबाय बे थेंक इउ रानि चन्द्र मार्क थेंक इउ लाइक थेंक इउ रानि चन्द्र काबिर मुसाहारियाव ओमफ्राय मा ओमफ्राय मा खबर गुमैमोन आगुमै मोजां मोजां खबर खबरासे थिगैनो दङ बैनाय काबिर मुसाहारि धेकियाजुलिनिसो आरो बे हो धेकियाजुलिनिसो धेकियाजुलि कमेन्ट हरबाय थायो नामा हरो नायो मालाबा हायालै कमेन्ट खालामदो गाइसमोन ओमफ्राय लाइक थुना होदो 20 लाइक जासिगोन आरो ना थुना होदो दे सासे सोरबाफोर थुवाखैबा ना होदो थुदोबो गोबाव दा खालाम आरो क्रिडिक्सना हरबाय आंनि कमेन्टखौ मानो नायाखै आरो क्रिडिक्सना सिखांफैयाखैनो आयै अन्थाव बाथाव ना दासो सिखांफैबाय नै अना खानानै आगै सनाय दुखु दा मोनसै दे रानि चन्द्रमार्कआ हरबाय बर' फाका नाजारुमय बर' फाका नाजाने ना दे ভাল লাগিছে আপুনি যে মনিষা নার্জারি চ্যানেলত কমেন্ট দিছে আমি গিলা না আমি গিলা কম নাকি না ভাল পাইছে আৰু না মনত খুশি লাগিছে সাপোর্ট কৰি থাকিবি ওর নামটো চ্যানেল নামটো আৰ চিৰাং হয় যায়া সাবস্ক্রাইব কৰি দিব ৰাণী চন্দ্ৰমাৰ্ক কিন্তু মই বড়ো ভাষা দিয়াই ব্লগ কৰে ৰে মই আসামিজ মই নাজানে দেই ইমান दे फरायदो कमेन्टखौनो हरासै माथो रावबो बर' पाका नाजानु मय दे हबो दे नाजान ময়ো নাজানে রে কিন্তু ইমান আসামিজ ক'ত পৰা কমেন্ট দিছে আপুনি জনাই দিবি তো আমি ৰাণী চন্দ্ৰমাৰ্ক ক'ত পৰা কমেন্ট কৰিছে আপুনি জানাই দিবিচোন গাৰো ফাকা জানে আপুনি গাৰো ফাকাটো নাজানে ৰে গাৰো ফাকা জানে গাৰো মই অলপ জানে বেছি নাজানে মইতো নাজানে ওই বোলে অলপ জানে সুধিকচোন কি সুধিব গাৰো ফাকা দিয়া এই লাইভত এইবিলাক দে যেনে ভালে আছে না কি নাম আছিল ৰাণী চন্দ্ৰ ভালে আছে না আপোনাৰ খবৰ জনাই দিবিচোন কাবিৰ মুসাহাৰিয়া হरबाय एक्सट्रा इउटिउबनि चेनेल एक्सट्रा इउटिउबारनि चेनेला डिलाइट जानायखौ बोरैबा मोनदों नोंगौ मोनदों बयबो मोनदों आं जै मेहेरा माबा होदोंमोन ना भिडिअ होदोंमोन ना आं लोगो आं मेहेर ब्रनाव माबा कल खालामदोंमोन आङो ओमफ्राय मेहेराबो उनावहाय मोजां क्लियार खोथाफोरखौ खोन्थागोन होनदों बिथाङा आं एसेबां सोंहरासै ओमफ्राय दुखु मोनदों आरो ना रानी चन्द्रमार्का हरबावबाय माने आं गान दे आगिया मा होननाय जाखो गार'नि हरबाय नै दाना आं गान दे आगिया बुजियो आं बुजिया आं बारा रोङालै बुजाना होबाय बले आं एमडि वाट्सएप स्टेटास हरबाय मा ओंख्रि संखो ब्र ओंख्रिया जाबाय दा बर्थमान अमा बिबु लाबोदों आरो ना अमा बिबु मोदोम ओमफ्राय ना मा दंथाय दाय जानायखौ देखायगोन र' ब्लगाव
बुरजा ब्लग नाइस लाइक बुरजा हरनायनि थाखाय ब्लग हरदों नाइस नाइस थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ना गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरो जोङो 21 लाइक जाबाय थेंक इउ स' माच 21 लाइक होनायनि थाखाय ना गासिबो अननायनि थाखाय अनसायनायनि थाखाय ना एमडि वाट्सएप स्टेटास हरदों अके दे अके देखाय दे अके देखाय दे ना मा अके कमेन्ट हराखै माथो रावबो दे कमेन्ट हरलाय कमेन्ट सिखांफैयाना सोरनाव सोरनाबा आंबो नायनो र' होनबासो जासिगोन नै काबिर मुसाहारि हरबाय वाट्सएपआव SMS खौनो रिप्लाइ हरफिनासै बे बिराद दुखु जाबायलै बायो वाट्सएपआव रिप्लाइ हरफिनासैनो सोरो बै माबाया इउटुब डालिट जानाया दुखु जाखाबायना एथ' बुरजा साबसक्राइबार जानाय डिलेट जाफिनलायनाय आर बि क्रिडेटखौनो हरबाय आदा आर चिरांखौ सिनाय हाला नामा आदा आर चिरां आंखौ सिनाय हाला नामा माने सिनायनाया बावलायलाङोलै मालाबा सिनायखायोमोन खोमा ना आङो नोंखौ बावदों आङो एसे सरि फंबाय सिनायखायो आं नोंखौ बावदों आरोना मालाबा बावफ्राङो आं बावलाबायथारो मेलेमा बारा गैया मेलेमा बारा गैया आंना बावो मेलेमानो खमथार सोरां मुसाहारि हरबाय आदा गोदो गोथाव मोनजायाखै दा बेखायनो मेलेमा खमथार दावदै बारा मोनजायाखै दा जाखो मा जाखो मा ओंख्रि उन्दैयाव जाखो ना आदा मा ओंख्रि जाखो जायाखै जों दाबो थारमाने दा साहा लोंबाय आरो बिस्कुट जाबाय आरो ना रानी चंद्र मार्का हरबाय हने कहा से काबिर हो आप हम लोग आसाम से हो चिरां डिस्ट्रिक्ट का आसाम का चिरां डिस्ट्रिक्ट और गांव का नाम क्या है बोलो गांव का नाम काजलगांव तो मालूम नहीं तो बङाइगांव बङाइगाव काबिर मुसाहारि हरबाय 1K कमप्लिट जाया गारा बोरै लाइभ होदों गुमै दाना बिदि नङा माबा 1K जायोबाबो बोरैबा आंना जादों दाना बिदि नङा बैनाय मानो होनबा दाना रुल्सखौ सोलायबाय थायो नालाय सिगाङावहाय 1K जायाबा लाइभ होनो मोनामोन ओमफ्राय कमिउनिटि पस्टबो मोनामोन जोङो दा इउटुब माबाया जेनेबा चेन्ज खालामबाय आरो ना रुल्सखौ ओमफ्राय दा मोनसै ओमफ्राय जेनेबा जोंनि थाखाय बिराद मोजां बेनिफिट आरो ना मोजां जेनेबा जोङो बेफोरखौ मोनोबा मोजां शेयार खालामना होबानो जाबायना 1K थाब जानायनि मोनसै दा बैनाय जेबो नङा सिन्था गैया बिराद मोजां खालामना होदों खिन्थु जोंनो मोनसे बुस्थुखौल' बिराद माबा खालामना होदों आरो ना दा जों साबसक्राइबारखौ जों हाइक खालामनो हाला नालाय बिनि थाखाय एसे बोरैबा दुखुनांथाव आरो ना जायफोरनिया साबसक्राइबारफ्रा खम बिथांमोना एसेबाबो लाजिनाय मोनो नङा होनबा ने साबसक्राइबार खमबा जों लाजिनाय मोनो जोंबो लाजियोमोन जेनेबा ओमफ्राय खिन्थु जोंनि समाव बैयाव एसे हाइक खालाम मोनदों जोङो आंथ' खालाम मोनदों जेब्ला आंना 2K जायो अब्लासो आंनिया नुजाखादों नै दा 2K नि बर' राइडारा बारखाबाय हरबाय नै नोंना लोगोआ दा आंना बर' राइडारा दे थाब 1K जाथोंसै नोंखौ बै होनदों दा बर' राइडाराथ' जोंनि खाथिनिसो बे दा बर' राइडारा बै माबानि नामा बेंटलनि नामा दा नंगौ जोंना बे फुदुफुर नों बेजों थांबाय थायो आं नुबाय थायोथ' दा बर' राइडार मालाबा लोगो हमगोन र' नोंखौ नुबा लाखिनानै आं दहाय खोन्थाहरखादोंमोन ना ब्र मोनफैबाय नै दहाय आं नोंनो खोन्थाहरदोंमोन ना नै बेनो लोगोआ सिनायदो नायदो जोंना फुदुपुरनि बे बांगाल बाजारा बे खाथियावनो दहाय नों थाङिनि सिगां कल खालामदोंमोन आंनाव ए बेनो लोगोआ नै दहाय आं नोंनो खोन्थानाया ओमफ्राय गुटखाया स्कुलाव थांदों थाबोबाय बियो शेयार खालामना हो एसे थाब बयबो 1K जाथों दा बर' राइडार मनिषा नार्जारि आगैखौ वेब आरो ना मनिषा आंथ' नार्जारि बानाया आगैनि नालाय ओमफ्राय ब्लगखौ हिन्जावआसो बानायो ओमफ्राय सेयार खालामनानै होसि ब्र' थाब एसे 1K जौगालांनो जाथोंना हानाय बायदि ना 1K जाहां जाबाय नामा बेसे 600 थांखो बारबाय 600 बा 400 ना 600 एसे बारबाय 400 नांबावगौ काबिर मुसाहारि होबाय आं ट्राइ खालामनाय र' गुमै माखौ ट्राइ खालामनो बेनाबो 1K जायाखै नामा काबिरनियाबो जायाखैथ' ना जायाखै दे ट्राइ खालाम दा बर' राइडारा हरबाय आं फुदुपुरनिजों थांबाय थायो आं नुखाबाय थायो मालाबा थाङो नोङो नुबाय थाखायो आं फुदुपुराव बांसिन थायो नालाय फुदुपुरजोंनो नुबाय थाखायो आङो भिडिअखौथ' नायखाबाय थायो बिनिखौबो नायबाय थायो आं कमेन्ट हरबाय थायो सेयार खालामना होखायो मालाय दाख्लै माबायाव सेयार नुबावदोंमोन आङो खालामो
खालामो लाइक थुस्लायबावसो ना बर' राइडार ब्र' फार्स्टनिफ्राय जोबजासे नायबावलायबावसो आरो नोंना बेना बे हिन्दी गान खननाया बिराद मोजां जादों बेना बरिया जादों बा बा हिट जादोंना औ सरलपारायाव नुदोंमोन आं ओमफ्राय नंगौना नङा होनना लाजिना रायलायासै दे मालाबा रायलायबोगोन ब्रदारनो रायलायलांगोन होननायजों रिंकु आरामसारि हरबाय लाइक हरबाय दा मालाबा रायलायगोन ब्रादार औ दे रायलायगोन आं नुबाथाय सिनायखागोन नोंखौ काबिर काबिर मोसाहारि मोसाहारि मा जन होनो देक चेनेला मोनसेसो 2K जाबाय मा जाखो बे जन देक चेनेला मोनसेयासो 2K जाबाय ने गावसिनि चेनेल दंमोन ना ओमफ्राय रिजुमनि दैमारिया हरदों आंनिखौबो नाय नामा आदा नायोथ'ना नों बिनिखौ नायो नायोलै साबसक्राइब नायो गैया नाय सोरो रिजुमनि दैमारि रिजुमनि दैमारि गैयाबा दानो आं दा साबसक्राइब खालामना हरगोन नै मबाइला खाथियाव दंखायो बेना खालामदोबो बाराबा आं खालामजोबो दा नामा चेक खालामनानै आं खालामना हरगोन दे औ जेबो नङा दे दा ओमफ्राय दा बे लाइभआव दोनबा कमेन्ट हरना दोन दे बावो नङाबा साबसक्राइब खालामगोन दे बिनि मबाइलजों एबार दा बर' रायदार हरबावबाय मा हरदों मिनि हरबाय बियो लाजिनो आयौ नाङालै ब्रादार आं फ्रिसो बयजोंबो औ नोंखौ फ्रि नुखायो फ्रिखा बिराद फ्रि नुखायो फ्रिखालै थारमाने ब्रादारा आं ब्लग फ्रिखा बानाया नालाय आंनि हिन्जावआसो बानाय नालाय ओमफ्राय बिसो लाजिदोंमोन आरो जोङो बै माबाजों थांदोंमोन ना जिडिएक्स आदाजों ज' थांदोंमोन जोङो सिनायखायो दा ओमफ्राय जिडिएक्स आदाखौ सिनायखायो दा ओमफ्राय नै बाक्सानिखौ फरायबावलाय आंखौ माबा होनदोंदां ओमफ्राय दा बर' बरायबाय रायदार आर सिङा चिरां आर चिरां सं खनलाय आयौ ब्र' आं रोङालै आं नों बायदि बारा रोङा गावनिखौनो होनदोंब्रा गावनिखौनो खनलाय मा खनदोंमोनलाय इयो माबानो ब्रदारनियालाय आरो मानोब्रा नोंनि गार्लफ्रेन्डनिख्रुइ आंनिया बडि गोनांसिन होनलायनायखौ आं नायखादोंना नोंसिनिखौ गान खनबानो थिनबाय नै काबिर मोसाहारि होबाय आदा गुमै खनमारदो दे गानखौ माखौ खननायानोथ' मा आं सिंगारबो नङा जाहैबाय ओमफ्राय आरो आं बारा खननायनि हुदा गैया जाहैबाय ओमफ्राय लाजियो नामा माखौ खनबावनो दा बर' रायदार हरबाय मिनि हरबाय ने दे थारमाने लाजियो बि मानसिया एसे आं गान खननो गानफोरखौ बारा ओरै रायलायनायाव बारा लाजिया गानाव एसे बारा रोंबायना गानाव ओंखायनो लाजियो हांसो गारामा ना औ हांसो गारामा हांसो गारामा औ गारामाया मोजां मोनबा खनगौमोन आं कबिर मोसाहारि हरबाय नै राखाव रासिखौ होदो दे राखाव रासिखौ होदोनो राखाव रासिया बोरैमोनलाय आं बारा गानबो राखाव खोनासङा ओमफ्राय रासिखौनो जालांजोब्बाय माथो होननायालाय बेखौ हो जा आं रोङालै आं बेखौ रोङा आं बारा खोनासङाना दे दा थाबथागोन दैखौ लोंग्रोदो खननोसै नामा खनसै दे राखाव रासि दस्राखौलै आं रोङालैखौ बेलेगखौ देलाय एबार कमेन्ट हरा माथो रावबो कमेन्ट हरलाय 24 दे जन लाइक जाबाय 30 लाइक खालामदो मांबार माम्बार ना 30 लाइक खालामना होलां सोर गोदानाव दङ दा सोर दङ लाइक खालामाखै लाइक राखाव खालामना होलां रासिखौ होदो दे दहायनिया ना काबिर दे मोसाहारबाय बड' अल बेद अल संखौनो सं होनबा होदो मोनसे बड' अल संनायाव जिखुनु होदो बड' माखौ गोसोखांदों गोदोनि ना बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि ओमफ्राय आं रोंजोबलाना बावबाय बा बेथ' गोदोनिलै जों उन्दै दा बर' रायदारा उन्दैसोमोन हरबाय नै बहाबा थांगोन नामा दिनै जेरावबो थांनाय टाइम गैयाना थाङा बिसिनाव फैदों ओरैनो आरोना आलासि जानोसो फैदों बे माबा आलासि जानो मानसिया बिराद बेदर जानो लुबैदों नै बेदर थिगसे जाहोहरनाय मोनजायैया दिनै गोबाव जाथारबायना बेदर मोनजाया गोबाव जाथारबाय ब्र' बेनि थाखायनो फैदों आं है थगायदों सानलायगोनलै ब्र मोनजागासिनो ओरै प्रान्जय मोनावबो लागाव सिबोखादों काबिर मोसर होबाय लागाव बिखुनजोखौसो खनबाय माथो गुमै बिखुनजोखौसो खनबाय आलायारनखौ खन आयौ बड' रायदार दा बर' ओमफ्राय नै मोनसे खोथा होननो बावदों प्लिज अननानै जायफोर बे माबायाव दङ लाइभआव दङ साबैसे लाइभआव दङ जोंना दा बर' रायदार ब्रनिखौ चेनेलखौ थांनानै साबसक्राइब खालामबाय बिथांनिया
20K निबो आप दङ नोंथांमोना 30K आरो थाबै खालामबाय बिथाङा जेनेबा बर'नि गेजेराव मोजां राइडार जानो हानाय बायदि नोंथांमोना साबैसे दं बे लाइभआव नोंथांमोना दानो थांनानै साबसक्राइब खालामना हैबानो जाबाय दा बर' राइडार दे दा बर' राइडार DHE दा ओमफ्राय BORO बर' ओमफ्राय राइडार RIGER राइडार दा बर' राइडार नोंथांमोना जिफोर हैदो दानो हैदो है मोजांथार ओमफ्राय मा होनो दा ब्रादार थेंक इउ स माच ब्रादार लाभ गोजोननाय थाबाय आरोना बेबो जों गोजोननाय मोनबाय नोंथाङा दि लाइभआव फैदों ना जोंनि लाइभखौ आसरित सानाखै नों लाइभआव फैगोन होननानै औ मनिसा नार्जारिनि लाइभआव फैनायखौ गोजोननाय मोनबाय आरो ना आसरित मोनलायलायखाबाय आङो गोजोनबाय र' गोजोनबाय ओरैबायदि गोजोनबाय मालाबा गिफ्टफोर होगोन नामा माबाफोर सरलफोरा दैयाव आर'नाइफोर गानहोगोन नामा बेखौथ' गानहोनांगोन मालाबा लोगो मोनबा र' गानहोनांगोन ओमफ्राय रेडि जानानै थादो आर'नाइ गानहोगोन जोंना मालाबा लोगो मनिसा मोनबा नार्जारिखौ फैयोबा गानहोगोन र' दा काबिर मुसाहारि दा बर' राइडार इज दा बेस्ट इउटुबार मोजांखा बे मोजांखा जोंना ब्रादारा बिराद खस्थ' खालामो ओमफ्राय थाबैनो थांगोन बिथाङा लादाखआवबो थांनायनि प्लान खालामदों खोमा ना आं थांगोन बायदि मोनदों आरोना बिथांखौ थांखायो राइडार जाबाथाय लादाखआव थांखायो खनसेबाबो ना आसा खालामो बर' राइडार ब्र' नोंथाङा जेनेबा थाबैनो लादाखनि ब्लग लाबोगोन होननानै जोंबो नायनो फुरा गोसोआव नायनो लुगैयोना ने दा बर' राइडारा थेंक इउ कबिरखौ थेंक इउ होनहरबाय नै दा बर' राइडारा आंनि माबायाव लाइभआव आरो थेंक इउ होनहरबाय थेंक्स कबिर होननानै बर' राइडार गोजोननाय जासिहरबाय आरो ना कबिर मोसाहारिखौ ओमफ्राय कबिर मुसाहारिया बिराद मोजां मोनो बिराद मोजां दा मोनो बर' राइडारखौ आं बिराद खुला मोनो खुलाखा जोंना ब्रादारा बैनाय खुलाखा बयजोंबो मोजां नोरोम मानसिया बयजोंबो फ्रिखा आरो बियो बयजोंबो मोजां साननाय हनाया मोजां नरम मानसि जानला मानला आल्थु फाल्थु नङा जोंना ब्रादारा नोंखागौ आरो ना ओरैनो नङा नोंगौ बाथ्रा सैथो जोंना बर' राइडारा गुबुनफोर बायदि नङा लेबेलबो नङा बिथाङा देखायाबो मालायफोर बायदि ना खायफा बायदि सादा सिदा होनो ने ब्र' बिदिखौ सादा सिदा बिराद मोजां ओमफ्राय बिथाङाबो आसा खालामो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां जौगालांथों ना ओमफ्राय दा बर' राइडारा हरबाय थांगोन ब्र' लासैनो ड्रिम प्लेस मा जाखो बे ड्रिम प्लेस खाला लादाख थांगोन नो बर' राइडारा दे नायगोन दे ब्र' ना आंथ' नायबाय थायो बिदिखौ जोंथ' नायखायो आं मोनसे भिडिअ नागारखाया आंबो नायबाय थायो कमेन्ट इंलिश मेकार ब्र' ओमफ्राय दा बर' राइडार आं मिसाखौबा बुंना आं डाइरेक्ट बुंखायो आरोना सोरनि ब्लगखौ नायो आङो ओमफ्राय आङो सोरनिबाखौ आं नाया दे आं नायिखौ नायखाया ओमफ्राय जोंना नै कबिर मुसाहारि हरबाय मेथाइ कबिर आलिसो बांगालसो दां नैबे कबिर मुसाहारि हरबावदों मेथाइ खामगोन आदा राइडार ओमफ्राय खिजुर आलिया हरबाय नै मिटाप खालामगोन आदा खिजुर राइडार आलिया हरबाय खबर मोजां ना भाई खबर मोजां भाई एलाहे মই তোর দোকানত যায় আহিলাম তুই ক'ত গেছিলি রে ক'ত গেছিলি হা ক'ত গেছিল खिजुर মই এলাহে যায় আহিলাম তোর দোকানত माय गाहरि मांस आनिलां गुस्ति आइसे ना इटा आगैयाबो एसे फैदो तुमराथ' नाखायना नों फैया गाहरि मांस दिया थिकसे खुआम बाजे गाहरि नाखायना है बिया नापा बिहा बिया नापा इटा मोर बेस्ट फ्रेंड गाहरिटा लेथ्रा रे মই नाखाय रे মই नाखाय गाहरि नाखाय মই एलाहे गेसेलं कोदम तुलि खिजुर दखानाव आसे रे भाई आं তোর দোকানত মানে দেখিছিলাম তো কিন্তু বাজারত গাহরি বাজারত যায় আহিলং না मांस लय আহিলং যে गुस्ति आइसे बै काबिरनिखौ एसे फरायफिनलाय मिटाप खालामगोन आदा राइडार माने मालाबा लोगो हमगोन नो ब्र' नोंखौ जोंना माबानि मेहेर ब्रह्मनि गामिनिसोलै बियो दे दा बर' राइडार माबा काबिर मुसाहारिया मेहेरमोननि गामिनि आरोना जोङो माने मेहेर माने बिनि बिफाया सिगाङाव हेडमास्टारमोन नालाय जों गोदो फरायनाय समाव मेहेराबो मिथिखायो आरोना बे काबिर मुसाहारिनिया मिलन हाइ स्कुलनि हेडमास्टारमोन बिफाया खिजुर आलिया दे खिजुर आलिया हरबाय दे लाइक करि दे खिजुर आलि लाइक करि दे तो लाइक न करिले ओइ आली भाई खबर ভাল না আজি आली भाई हेलो आली भाई हेलो साला इमान
साला मख'आ ना इमान थाखा पाइसे तो আজি ओइ दे फाल खबर फाल दे 160 পাইছো দে 69 দে ফাল তো মাহাজন হল না আজিৰ কাৰণে লাইক কৰি দিব তে কমন হবে কবিরা 1 question তার মানে 1 question 1k son इंग्लिश को बारा बुजिया ना 1k खौथ' बुजिबाय sonखौथ' बुजिनो मोन 1k फै जाहां जासिन खोमा ना ए जागोनदां जानो नागिरदों दां गावना ए आंनिखौबो शेयार खालामना हो बे मनिषा नार्जारि इउटिउब चेनेलखौ कबीर मुसाहारि आंनाबो थाबैनो 1k जाथों आरो ना ब्लगखौथ' आं बानाय जाबाय हिनजावसा 1k जासिगोन नैलाय नोंसिना 1k जासिगोन नोंसिना 1k जासिगोन नोंसिनिखौ होनदों नायलाय नोंसिना बारायखोना बाराय ए 630 ए सासे बारायदों आरो ना लाइभआव फैनायाव सासे बारायदों 629 मोन दहाय 30 जाबाय आरो ना शेयार खालामना हो आरो एसे जा थाबैनो 1k जाथों आरो ना 1k जाबाथ' आगैमोन सरफालायाव बियार गादा होइलायसै आगैमोन ना बियार गादावगोन बियार ओमफ्राय सोरबा बियार गादावइबो थायोना बिदिनो कका कलाफोर गादावदो कबीर मुसाहारि ना आंना दासो 70 ल' गुमाय जागोन लासैनो जालांगोन आंनाबो दा गोदानसो बारा गोबाव जाखायाखै बिदिनो मास मोनथाम मोनब्रैसो जाबायदां ना आंना खुलिनाया औ जागोन बैनाय जागोन लासैनो सापर्ट जालांखागोन आरो ना आंनाबो गैयामोन मास मोनब्रैसो जाबायमोन आरो आंना खुलिनाया औ ओमफ्राय दे सोर दं कमेन्ट हरबावलाय नै 30k जाथानसै आरो लाइकआ 30 जाथानसै लाइकआ दे 30 खालामबाय थाबानो सोर दङ लाइक होआहैबा लाइक खालामना हर साब्रैल'सै माथो सोरबा फैबावदे गोदान शेयार खालामना हो एसे आंना दासो 77 ल' कमेन्टखौनो हराखै माथो सोर दं कमेन्ट हरलाय देलाय लाइक होआहैबा लाइक होना गालां दे दासो 28 जादों ना 30 खालामना होदो जायखिया नै बेयाव साबैसे कमेन्ट हरदों साबस्क्राइब खालामनाय ओमफ्राय आं दा खालामसिगोन दे दा नङा आं दा मोजां टाइम लानानै खालामहरगोन आरो ना भिडिअखौबो नायनांगौ नालाय गाइसमोन मोनसे खोथा होननो सानदों आङो साबस्क्राइब खालामनाल' जाया भिडिअखौ नायनांगौ भिडिअखौ ससे नायनानैसो ससे माने गासिबो हायोबा गासिबो नायजोब ओमफ्राय साबस्क्राइब खालाम भिडिअखौ नायालासिनो साबस्क्राइब खालामनाया आनसाबस्क्राइब जाफिनो आं खोन्थाना होखाबाय आरो ना गासैनिसिमबो ओमफ्राय जोंना कबीर मुसाहारि हरबावदो मा जाखो बे 8 जानुवारियाव जार्मानिनिफ्रायसो मोजां कानेक्टफोरा मोजां फैगोन औ दे आर्किटेक्चर हाबदों आब'खौ ओमफ्राय जोंना दा बर' रादारा माबोरै जाखो ब्र आब'आ थारमाने बे ओंखाम ओंख्रि संदोंना एसे ओंखायनो फैथ'वाखै आरो दा एसे फैबाय देखायस्लामसै फैथों एसेल' फैथों दे नायबाय था दा फैबा एसे देखायगोन आङो बे ओंखाम ओंख्रि संदोंना आलासि फैदों नालाय ओंखाम ओंख्रि संबाय बियो ओमफ्राय 29 लाइक जाबाय सासे खालामहरबानो 30 जासिगोन खालामना होदो जाय खालामाखैना दे नुबाय नै आरो देखायफिनो औ दे फैबा देखायगोन आं एसे एनै नायबाय था माला फैयो आंथ' बुंनो हाया नालाय माला बाहेरायाव ओंखारबोयो खिजुर आलिया हरबाय कट আছে भाई মই কৰতে আছোঁ বৰ্তমান ओइ दा बर' राइडारा दाबो दं माथो ओइ थेंक इउ स माच लाइभआव थाबाय थानायनि थाखाय ना औ हरदों दा लिंहरदों एक्ट्रिसखौ ब्रादार दा लिंहरदो एक्ट्रिसखौ ब्रादारनो सोर एक्ट्रिसखौ रलै सोर हरदों दा बर' राइडारानो दे लिंहरदो एक्ट्रिसखौ ब्रादार नोंनिखौ नोंनिखौ होनदोंब्रा ओरै फैलाय नै दा बर' राइडार नायनो दा बर' राइडार नायनो नोंखौ ओरै फैलाय दा नङा ओरैनो एसे देखायना थांदोब्रा लाइभआवबो मोजां मोनो ओरै फै दसे ओमफ्राय जोंना कबीर मुसाहारि हरबाय आंनिखौबो प्रम'सन लाम मा थांखो दानहरबायसो ना दानहरबाय जिके बड' ब्लग हरदों जोंना हेलौ ब्र हेलौ जिके बड' ब्लग ओमफ्राय आंनिखौ बावबाय नामा आदार चिरांखौ बावबाय नामा गोसो गोथारै थुसिना होदोलै आदार चिरांखौबो साबस्क्राइब खालामना होदो ना साबैसे बे लाइभआव दङ साबस्क्राइब खालामना होदो आदार चिरांखौ ना थाम्बनेइलावनो लिरना होखाना जाबाय गावसिना होदो ना गोसो गोथारै ओमफ्राय आगै मनिसाया फैगासिनो दा बर' राइडार ब्र फैगासिनो खिजुरा हरबावदों माजा खबि नाकि आबि दखानाव नै दासो फैदों नै बेहा दासो फैदों मेंनानै रायलायदो दे दसे
दसे रायलायदोब्रा नै सोर नुवाखै नायनो ने नायदो नै दा बड' राइडारा नायनो नै खुलुमहरदोब्रा हाय लोगोफोर खामानियानो आंहा बेस्थ'थार आब'नि माथोखौ हिट खोनाखायो ने थेंक इउ आगै थेंक इउ शेयार खालामना हो एसे मोजां मोनोबा लाइक खालामना होलां थांबाय आरोना बे ओंखाम ओंख्रि संफिननांगौ ओंखायनो थांबाय एसेल' देखायनानै ओमफ्राय काबेर मोसाहरबाय आंनिखौबो प्रटेकसन खालामना हो जोंना दा बर' राइडारा नै मा हर नै गोमै नुबाय ओमफ्राय मोजां आगै मनिसायाथ' फैबायमोन र' ओमफ्राय बड' क्रास हरबाय हेलौ फ्रेन्ड माबोरै खबरा मोजाङै ना गासिबो मोजाङै दं मोजां थिग दं जोंना दा बर' राइडार हरबाय डन नुबाय क्रास खानो थारमाने मोजां नुबाय आरोना बे मोजां मोनबाय नायनानै इदि होनोना मोजां नुदों आरो बेयो दे मोजाङालाय मोजां थेंक इउ गोजोननाय थाबाय किजुर आलि हरबाय खबर बालना बाजै दा गेल এতিয়া তারমানে গাউরি মাংস আনিছে না এটা রান্দিব আর কি বাজै दा অলপ बिजि আছে संबाय करिसे ओंखाम ओंख्रै किबा किबि संबाय करिसे बड'स ब्लगा हरबाय बिउटिफुल आब' बिउटिफुल गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय 30 जाबाय आरोना लाइकआ 30 जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय लाइभआव मानसिफ्रानो थांजोब्बायसो माथो ओखैले थाङालै बिदि देखायखायो दंब्रा दङना दे सोर दं नोंलाय एसे कमेन्ट हरलाय देलाय माथो रावबो कमेन्ट खालाम बिउटिफुल आब'नो जिके बड' ब्लगआव हरदों बिउटिफुल आब' आगै मनिसाखौ बिउटिफुल होनहरदों बिउटिफुलखा आरोना मोजां गासिबो मोजां बयबो बर'फ्रानो डाबर राइडार हरबाय बाजैथा खाम करियासो बाजैथा खाम करियासो आरो क्रेडिटसन हरबाय लाइक आरो लाभ गोजोननाय थाबाय आरो लाइक आरो लाभ हरनायनि थाखाय लाफरबाय ना ओमफ्राय डाबर राइडारा आंनि चेनेलखौ एसे सापर्ट खालामना होदोब्रा एसे शेयार खालामना होदो कमेन्ट पस्टआव होना होदो एसे आवगायनायनि चेनेला हिनजावनि नालाय हिनजावनिखौ आरोना मनिसा नार्जारिसो आंथ' जाबाय दिनैसो फैदों दाख्लै फैदोंमोन खनसे फुसका जालायनाया नोंखौ नुखादों आं बा फुसकाखौ नोगोद जायो देरहाबावोसो आसला देरहाबावदों ओमफ्राय आं जेनदोंमोन ओमफ्राय भिडिअ मासो देरहालाय लादों आङो जागोन दे ब्रादारनो दाबर राइडार हरदों जोंना जागोन दे गोजोननाय थाबाय दे गोजोननाय थागोन आरो नोंबो होदो आंबो थारमाने नोंनिखौ नायबाय थाखायो आं दाना नोंनिखौ मोजां मोनखायो आं दाख्लै स्किप खालामखाया फार्स्टनिफ्राय लास्ट नायनानै लाइक थुबावोसो आङो लाइक कमेन्टखौ एखमबा हरनाय बावनाय जायो ओमफ्राय हरो आं हरनाया मालाबा हरो ना नोंहा बुस्थुआ ओरैबायदि कमेन्टखौ मालाबा हरनाय जाखाया बावो आरोना ओमफ्राय आंबो इदिनो जायो कमेन्टखौ हरो आङो ओमफ्राय खनसे खननै हरखांबाय खोमा आं नोंखौ नुबाय थाखायो ओमफ्राय फुदुफोर बाजारजों होलाङो आरो बे गारि सिबला लांनाया बर' राइडारा सानलायो नामा नों बहा थांगोन होनलाय आंथ' माने आं बानाया नालाय ओंखायनो आं भिडिअ लेंहरना भिडिअ बानाया जाबाय आरो ना ने सोरबा दंबावो दे होलांबावो लाइक होआखैबा दा बर' राइडारा दे जागोन ब्रादार दे खुलुमनाय थाबाय दा बर' राइडार मोजां जौगानो हाथों आरो खुलुमहरबाय मोजाङै जौगालांथों दा बर' राइडार मोजाङै मोजां जौगालांथों नोंथाङा नामा जय बर' हारिनि जय एसे मोजाङै मोजां बेना आसा खालामो दा बर' राइडारा थाबैनो ड्रन लानानै माबालायदोंमोन ना बियो बे ड्रन दंना बेना गप्र दं ड्रन बे गोजौआव बिरखोग्राया दं थागोन बेनाव थाखागोन दङ ड्रन ना मा होनो बे गोजौआव बिरखोनानै केमेरा बानायग्राया बेखौ लाना भिडिअ बानायलायदोंमोन ना दाख्लै बेखौ हेलिकप्टारबो होनो खोमालै ना हेलिकप्टार ड्रन होनो खोमा बेखौ ड्रन बेजों भिडिअ बानायलायदोंना दाख्लै बेहाय बे 15 आगस्टनियाव नायदो आं बेखौ आरो क्रेडिटसनाव हरबावबाय जोंना गुमैयासो जेनदोंमोन आं जेनदोंमोन थारमाने ओमफ्राय आं थारमाने सान्दुङाव मोसानो बानानै ओरैबायदि मोसानोना जेनबाथ' सान्दुङाव मोसानांगोन ना ओमफ्राय आं बानानै जि देरहानाय लादों आरोना थारमाने बेखौ हरखुमाय थादों नोंसोरथ' भिडिअ नुदों लास्टनिखौबो नुखादोंना भिडिअआव हरखुमालायदों आं मोननै बेयावनो देरहानाय लादों आरो लास्टाव मोननै हरखुमादों आं बे नुस्लाबाखै बेयावनो देरहादों आरो आङो नङाबा आं मोननै जेनबायमोन सान्दुङाव मोसानांसिगौमोन
ओमफ्राय आरबि ट्रेडिसनाव बाय हा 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 औ दे मिनिनायनि थाखाय दै होबाय नोंनाव थाबथालायसै माथो दै लोंनायालाय मिनिनो ओंखारबादों सोरमोन मिनिग्राया आरबि ट्रेडिसन आर क्रिक्सन मिनिदों ना जेबो नङा दे लाइक होआखैबा लाइक होलांबाव सोरबा सोरबा कमेन्टबो हरा मा जाखो कमेन्ट हर दे हरस्लाजों फरायस्लाबनो हालाय हरना हो लाइक जाहाथे सानैबो मेंगुलायनायनि मेंगुलायनायनि ना औ कमेन्ट हरलुबाय था हरबायानो सानैबो था होसिबाय था मेंगुलायनायनि सोर सोर मा जाय जायनो सिखां फैदों बेखौ जों औ फरायखागोन आरो ना औ आरो नुजाफैयाबाथाय बे नुला आरो नुला फरायनाया आरोना गोसो गोथारै कमेन्ट हरबाय थादो गाइसमोन ना जों नायगासिनो दे कमेन्ट हर थाब सोर सोर दं देलाय कमेन्ट हरलाय गगा मोनहां जादोंलै आङो एकदम दै सोलाय सोलाय लोंनाया ना दाख्लै क'क्राझाराव थांबायना ए ओमफ्राय आरो नै सोलायनानै लोंनाय गरम जागासिनो जाहांबायलै दिनाना ओमफ्राय बोथोराबो चेन्ज जासिगोन ना ओमफ्राय बेनि थाखाय गगा मोनगोन बयबो ना आंल' नङाना गासैबो बिदिनो दै सोलायबा एसे मोनखायो ओमफ्राय आंल'बा एसे बेलेग जायो गोदोथ' कर'ना सिजोनाव बाला गिथारदोंमोन गगा मोननायखौ ना कर'नासो दे होनोमोन सोर दं कमेन्ट हरलाय माथो कमेन्टबो हरासै रावबो कमेन्ट हर दे सिरि जाजोब्बाय नामा कमेन्टआ मा कमेन्टखौसो जाखो नेनानै दंगासिनो जों ना सानैखौबो मेंगु होलाय कमेन्ट हरै हरैनो नोंथांमोननि थाखायनो जों गोलोमनाय सोलोमनाय मोनथियाखै कमेन्ट नायगासिनो आरो रायज्लायगासिनो ना बखिगासिनो ना खुगायाथ' रुबायनो रोंखाया जोंना जों जेसे सानसेबाबो जों रायलायो नोंथांमोना जुदि कमेन्ट होबाय थायोबा ना रायलायबाय थागोन ओमफ्राय रायलायबाय बिदिनो थागोन मानसि कमेन्ट हरबा बानाय फैयो एसे नेट पेक जोबबा आरो सोबावगोन नांगौ ना दानो सोगोन फन ओइ पेजों सासे हरबावबाय नै आरबि आरैना ट्रेडिक्सन मा आरआ ओंख्रि संखो आब'आ थारमाने ओंख्रिया दा बर्थमान आलासि फैनाय हिसाबै ना बेदर जाखायो अमा जाखागोन बर'नि ओंख्रिखौथ' मिथिखागौ नालाय अमा बेदर संबाय मोजांबो बिबुबो लाबोखादों आङो थारमाने जासिनांगौ नालाय औ गोबावसै अमा बिबु जायो आंबो अमा बिबुखौबो लाबोबाय मोजांखौबो लाबोबाय आरो ओमफ्राय कमेन्टआ बोरो कमेन्ट हरबावदो दे मेंबाय नामा कमेन्ट होनो जोंथ' मेङाखैना रायलायनो सानै गोजोनाव सोर मेंहोनो हानो जोंखौलाय औ देलाय मेंहोनो हायोबा सोरबा कमेन्ट हरबाय थालाय फरायनो हास्लाबगोन हास्लाबा जोङो सोरबा सोरबा सानै दं ओमफ्राय गाइसमोन नै सानै दं दा दारिया मोजां नोंगोना नङाथाय सानै दं दा थायोलै बिदि देखायखायोलै थायो थानाया एक घन्टा जानोसै बारबायानो ना जोङो आरो जायखिया बे इउटुब चेनेलाव र' हरबावबायनो नायगासिनो दं आदा आदा साबसक्राइबार खालामबाय आं सोर होनखो आं नोंनिखौ आर बि इउटुब चेनेल आंनिफ्राय लाइभआव फैनानै आर चिरांखौ सापर्ट खालामहैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओहो आरोना साबसक्राइबार आंसो खालामनाय होननांगौ नोंखौ गोजोननाय थाबाय ब्र बिथांनि फल'वार्सफोर जेनेबा आं दा बिथांनि लाइभआव फैनानै नोंथांनिफ्राय साबसक्राइब मोननायनि थाखाय बिनिसिमबो गोजोननाय ना मनिसा गोजोननाय नार्जारिनि वेबखौबो गोजोननाय होबाय आङो ओमफ्राय नोंथांखौबो ना खुलुमहरबाय आर गासिनिसिमबो दे प्रेडिक्सना हिट नुदों गासिनिसिमबो आं खुलुमहरबाय दे आर प्रेडिक्सना हरबाय हिट नुदों लाइक हरबाय बेयो हिट जों माने जाम्बा जाम्बालै औब्रा हिट नुदों हिट नुदोंबा गोजोननाय दारिया थाबाय थारमाने आंना लाबावाखै नै आंनाबो लाहांदोंमोन बेनि ब्र गोजोननाय थाबाय हिट नुदों होननायनि थाखाय रलै मा नाममोनलाय ना आर बि इउटुब चेनेलमोन ना औ दा कमेन्ट होनाया नुखाबाय ब्र नोंनिखौ नै कमेन्टखौ नुबाय ओमफ्राय आं दायोसो खालामनाय जागोन आरो ना दायो आं लासैनो खालामगोन आरोना नै नोंनि इउटुब चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हरगोन बे आरो बिथाङा ना बेनोबो अननाय होबा अननाय मोनफिनगोन औ आरो अननाय होआबाथ' बोरै मोनथिनाय आरो नङाना गोसो बेयो गोथारै हायोबा सेयार खालामना होदो गाव सिबावना होदो ना गोसो गोथारै ना अननायजों गोसो गोथारजों मोजां मोननायजों होदो जिफोरलायनाय सिफोर हो औ बिथांनि चेनेलाथ' बेयाबो सासे बर'नि सासे इउटुबार मोजां जानो हाथों जौगानो हाथों आरो माने लासैनो नोंसिनि सापर्टआवसो बेबो नोंथांमोना जौगासारगोन ना सापर्ट खालामबा जोंनि गोसोआ माने मोजां मोनो जेनेबा भिउ खालामना होयोबा मोजां मोनो ओमफ्राय जोंना जुदि मालाबा डाउन जायोबा जों गोसोआ डाउन मोनो आरोना नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंसो आरोना गासिबो नायजेल नामा बे नामा नायजेल द सापर्ट खोलाय बयबो मा होनदों नायजेल बेनोलै दा बर' रायदारानो इयो डाबर रायदारानो ना बेखौ दिनैसो फार्स्ट फैबाय आरो बे चेनेलजों हराखैमोन ना थारमाने बेखौ आं सिनायाखैमोन गोदान मोनदों नायजोल सापर्ट होलाय बयबो सापर्ट खालामफिनदों आरोना बे दा डाबर ओमफ्राय रायदारानो आं चेनेल सिनायाखैमोन गोदान ना माथो थारमाने बे
र' आं कल खालामगोन ना दा बर' रायदार ना नोंथांमोना सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनो हागोन ना गोदान चेनेल नामा आं सोंहरनो र' दा बर' रायदारनाव नायजाल हा नुदों मिनिदों नायजाल बे र' नायजाला दा बर' रायदार ना मा खोन्थाहरलाय देलाय फन हरनो र' फन हरनो हेलौ ब्र' औ औ गोदान नामा बे चेनेला चेनेल नङा बे जास्ट ओरैनो अ नायजाल ना चेनेल नङा ए चेनेल खुलिगोन मोनसे र' एसे उनावहाय ओरैनो फुडि चेनेल खुलिगोन आरो जानायनि चेनेल खुलिगोन आं एसे उनाव ओमफ्राय गाइस मोननै एसे उनावहाय माने टाइम मोनोबा बानायगोन ना ब्र' औ उनाव बानायगोन माने बेयो चेनेल नङा आरो जास्ट ओरैनो जिमेलजों खुलिनाय ओरैनो आं बेखौ ओरैनो नायो गुबुनफोरनिखौ बेजोंबो नायो ओमफ्राय आं मेन चेनेलजोंबो नायो जेरै खोनादों औ दे सोरनि नाम्बार बिलाय माथो गोदान नाम्बार सोखो गोदान नाम्बार आंनिलै आंनिसो सिगांनि बे नाम्बाराथ' आंनाव गैयामोन गैयामोन आरो नोंनाव बे इउटुब चेनेलाव हरबायनो ओमफ्राय नै ओमफ्राय नै मोनसे खोथा होननो सानदों जेनेबा साबैसे बे लाइभआव दङ नै दा बर' रायदारा कल खालामबाय आरोना जोङो रायज्लायबाय ओमफ्राय सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना गासिबो गोजोननाय दा थाबाय बर' आरोना रायदार दा औ बर'नि थाबैनो 30K खालामाखै 30K नै मा बुंदों ब्र'आ नै खोनासं गाइसमोन होनबावलाय ब्र' हेल' खुलुमबाय बयनिसिमबो थाबैनो आंनि चेनेलखौ 30K खालामना होदो दे थाबैनो जागोन नोंना जाखागोन आरो ना लाइभआव थाबाय थादो दे आं नायबाय थादों दे औ दे बाय बाय अके जागोन दे जोंना आरो बे खालामना इउटुब होदो चेनेलाव गाइसमोन हरबाय सानैनिसिमबो थेंक इउ आदा सानै गोजोननाय थेंक इउ जासिहरबाय आरो बेयो थेंक इउ जोंबो सापर्ट खालामलांबाय थागोन आरोना बिसिबां हायो ओमफ्राय सोर हरबावदों कमेन्ट हर दे कमेन्ट हरबा एसे साबसिन मोनो 31 जाबाय लाइकआ जेनेबा दे थाबैनो 40 खालामना हो लाइकआ सोर दङ थाब थुला थुसि थुबाय था आरोना सोर दङ दे सानैनिसिमबो थेंक इउ आरो कमेन्टखौनो हराखै माथो देलाय कमेन्ट हरलाय सोरबा सोर दं कमेन्ट हरलाय बन'दे भिडिअ आगारलायबाय नै सोर बन'दा बन'दानिखौ नायनोसै र' एसे ए मेम्बारशिपखौ लानो नोंसोरबो आं दिनै साक्सेस स्ट'रि लाबोबाय आरोना कमलदानि माने कमलदायाबो जेबो गैथारामोन सिगाङाव केपिसो जानानै थाबाय नै थायोमोन बिथांखौबो सापर्ट दा खालामबाय नायनानै बेखौ बन'दा दे बन'दा कमलदाया अफिसियेल जोंना नोंसोर इन्सपायार ब्र'निनो जानानै आंनि मेम्बारशिपखौ मनिसा लाबाय आरोना माने नार्जारिनि फल'वार्सफोर आंनि मेम्बारशिपखौ लानानै एप्लाइ बन'दा खालामनांगोन ना अफिसियेलखौबो जेंला साबसक्राइब जेंसि खालामहैदो मावा थांनानै सापर्ट बेफोरखौ खालामहैदो नालाय नायलांबाय थादो बिथाङाबो आरो मोजां मेम्बारशिपखौ लादो कमेडियान आरोना आरोना बिराद खामानिखौथ' मोजां कमेडियान गासिबो मानसिया थार्टिके मोजां जादों नरम थाब मानसि थार्टिके खालामना होदो मोजां नायलांबाय थादो आरोना खालामहैबानो जाबाय आरोना औ ओमफ्राय मामोन र' आरो बि दे कमेन्ट हरलाय सोर दं कमेन्ट हर दे सिनायासै ब्र' नोंलाय हा कमल इसोर आरबि मानसिया माथो इउटुब चेनेल लेबार ना मा सानैनिसिमबो जाखो हा कमेन्ट हरबा एसे मोजां मोनो आरोना दे कमेन्ट आदसा हरलाय सयथिबो आं बिसास मोनासै नोंखौ थगायखोसो ना माखो हा कमला माथो कमलाथ' नै जोंना कमला बिथाङाबो मोजां बसुमतानि इउटुबार ब्रान्ड आरोना दा सानजय नङा बेलाय बन'दा अफिसियेल दे सानजय नङा सनजय नङा आदसा बन'दा अफिसियेल मोजां दे भिउस जायो आरो ना नै बिदि मोजां औ भिडिअफोर नुनो हागोन आरो ना आदसा नोंथांमोना साबसक्राइब ओमफ्राय खालामहैदो खबरलाय दानो ओमफ्राय बे बन'दा बोरै अफिसियेल जानो हाखो नों बिदि टिपटपनो कमेन्ट हरलाय सोर दं दे कमेन्ट हर 1 घन्टा बारबाय माथो लाइभआबो दे र' कमेन्ट हराबा जा लामाया माने बाबायना एसे नों कमेन्ट गैयाबा हरनो नों इगनर खालामाखाया नङा गाइसमोन जोङो लाइभखौ दोन्थ'नोसै आरो ना ओमफ्राय नै साबैसे बे लाइभआव फैदों थेंक इउ स' माच गोजोननायखौ जों जासिहरबाय फिन आदसा खेबसेबाव आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन ना माथो जोङो दा जेनेबा एसे रेस्ट लाथ'नोसै ना जाय ओमफ्राय थारमाने सानैसोनिखौ नायबावदो बे बे खोथाया आंजों सानैसो माबा कमेन्ट सफैदों हरबालाय थाब आरोना थाब नायदां मोनसे आं लाइभ जायफुं स्ट्रिम बसुमतारी हाय खालामहांदोंमोन ब्र' हाय खालामनानै आरो खन्द आं पस्ट बानायदोंमोन सं आं नोंखौ बेखौ गान एफा खनसिनदोंलै साक्सेसफुल दे खनलाय जानो हागोन सानाखै आरोना हा आङो आदसा दे खन आं खनसै गान ना गाइस आलायारन खनसिनदोंलै नोंखौ दहाय दे खनलाय होनलाय फैलाव आलायारन होननायखौ बिखाया मेम्बारशिपखौ रायजोफोर खोमसि अरनि उनाव सानजा अखोरांनि सोनाब फैसालियाव सानजा फैसालियाव ना मायाव गोमो गोथां
महर लानानै सानालाय नुजाबोगौ आलायारन जायालै ब्र जाया नाजानोसै लासै लासैनो ना ओमफ्राय आरारा खनखायो खनखायो ना डन हिट आयौ थेंक इउ स माच आं बन' दानो कमेन्ट होनोलै गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोनहाबो बन' दानो थांनानै कमेन्टबो हर लाइकबो थुना हर साबसक्राइबबो खालामना हो बन'दा अफिसियेल दे जोंना ब्र'नि चेनेल क'क्राझारनि बिथाङा लाभ इउ बन'दा कमेन्ट होनो हरासै माथो रावबो दे सोर दं कमेन्ट हरलाय एसे दोननोसै आरोना लाइभखौ 1 घन्टाबो जाबाय बारबायानो 1 घन्टानि सोर दंबावो दे सानैसो कमेन्ट हरबावदो फरायना दोननोसै आरोना 31 सो लाइक फैबाय बारा फैयासैनो दे हरलाय सोर दंबावो लोगोफोर दिनैनि लाइभखौ बावनो दोनथ'नाय जाबाय दे बयनिबो खुलुमसननाय जासिहरनाय थाबाय दिनै लाइभखौ दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय गोजोननाय थाबाय जायफोर आर चिरांखौ साबसक्राइब खालामना होबाय आरो सापर्ट खालामलांबाय थागोन होनना आसा खालामो ओमफ्राय गोजोननाय थाबाय आरोना मनिसा नार्जारिनि चेनेलनि बिगोमानिसिमबो गोजोननाय थाबाय नोंथांनि लाइभआव फैनानै आङो दा सासे सानैबाबो नोंथांनि फलोवार्सफोरनिफ्राय जेनेबा साबसक्राइबार मोननो हाबाय थेंक इउ स माच गासिनिसिमबो लाभ इउ अल ना गाइस जय बर' हारिनि जय मा होनदों बन्द' खालामहरदो औ बन्द' खालामसै आरोना जों लाइभखौ दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन ना लोगोफोर जय बर' हारिनि जय ना बाय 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 नैदि बैयाव सेरबाय दा